हाय लोगोफोर दिनै आंहानि मैगंखौ नायदो बजार बादि गरम दिननि मैगं आरोना बेनो जाबाय दुदालि ना दुदालि गांखं होनना बुङो जोङो दंफां दुदालिनि गांखं आरोना ओमफ्राय बेखौथ' बयबो जाखायो खांख्रिखला आमखराबो होनो पाट केरेला बरिया गोथाव जायजोंबो गोथाव मोनो आङो भाजा एवबाबो बाथोन एवबाबो आलुजोंबो गासैयावबो आं गोथाव मोनो आरो बे बुस्थुखौ ना ओमफ्राय नैबेखौबो बिराद गोथाव मोनखायोना सान्दुं गोसाफ्राव जानांगौनो लोगोफोर बिराद मोजां बियो जानांगौ ओमफ्राय नैबेखौथ' भल बेबोथ' गोथावना आङो बेखौहाय जिंखानिफ्रायबो गोथाव मोनो आरोना आङो बेखौसो गोथावसिन मोनो मोजां मोजांथार खागोन आरोना थाजा थाजानो गासिबो गोथां गोथां आङो दानो जानो सानदोंमोन खिन्थु नै मुला बिलाइ दं लोगोफोर मुला बिलाइआथ' गोबाव दोनजाया